लाजिया नोङो हुवा थाखानानै आंनि हुवाखौ बोरायनो आंनि हुवाजों मा जाखो नोङो मा सोमोन्दो दं खोन्थानानै ला जल्दि गोदो जेब्ला आं न'आव दङमोन बा मा नायनोमोन बिनि बिथिं थांनाय न'आवनो थाथेरामोन बेरायबाय थायोमोन दायो आं गैयाना गैया आंनि हुवाजों लाइन मारिनो न'निफ्राय जेरावबो ओंखारलानो मानोबा दिनै जोमैनि रायनायफोरखौसो गोसोखांसोदों आङो आंखौ मानो जोमैया एसेबां बेबायदि नंथारै खोथाफोरखौनो बिगाब रायफैखो आं माला बिनि हुवाजों लाइन मारिखो बिनि हुवाजों आं माला सिथाब थाखो माब्लाथो बिनि हुवाजोंहाय गाज्रि सोमोन्दो लाखो आंथ' अलंबारखौ बिबोनां होननानैसो एसेबां अनो बेखौ जोथोन लायो बेजों अनलायनानै थायो बेखौनो बियो आंखौ गाज्रि सन्देह सानो नामा गावनिनो बिबोनांथार गावनिनो न'खरनि मानसिथार आं बोरै अनलायालासिनो थानो देलाय अनलायालासिनो थायोब्लाबो गामिनि मानसिफोरजों खम बुंजागोन बिबोनां सासेखौनो सैया अना आइ आफामोनजोंबो गाज्रि बुंजागोन बिबोनां सासेखौनो अना मोजां मोना होननानैहाय दायो बिबोनांखौ गावनि असे फंबाय बायदि जोथोन लायो अनो मिलायनानै थायो बेखौबो हनै माथो मेगनसो साजायो अननायखौ नुनानै माथो गाज्रिसो बुंजायो बरायनानै लादोंसो होनजायो माथो अब्ला आं मा खालामनो देलाय सोरजों लोगो जानो आङो माबायदि जालांखो संसारनि मानसिफोरा मानो जुनारनि आखु लालांखो गोजोन न'खर संसार खालामनोब्ला अननायनि गोनांथि बेखौ साननानैनो बयजोंबो अनलायनानै गावनि न'खरखौ गोजोन संसार खालामनो नागिरदों नाथाय आंनि अनलायनायफोरा आंनि मानसिजों अनलायनानै थानायाबो सोरखौबासो दुखु होनाय जायो नामा सान्थि गैला आंनि जिउ संसाराव गोजोन होननाया गैला आंनि जिउआव माब्लाबाबो सान्थिखौनो थानो मोनला माथो आङो गोजोन जिउ संसारखौनो बारहोनो मोनला माथो सानसेनि उनाव मोनसे खैफोदानो खैफोद सफैबाय थायो मानो हे गसाइ आंनि खाफालखौ नों मानो एसेबां दुखुथिया खालामखो आंनि खाफालखौ नों मानो एसेबां दुखुथिया लिरखो बेसेबां दंबावो आरो आंनि खाफालाव बेफोरबायदि जेंना जेंसि दुखु दाहा जारलाफोरखौ सहायबावनो आय गसाइ आरो बेसेबां लिरनानै दोनबावदों नोङो आंनि खाफालखौ आरो बेसेबां सैसोबावनांगोन आङो माब्ला सफैगोन आंनि जिउनि जेंना जेंसिफोरा माला गोजोन सान्थिखौ मोनहैबावगोन आङो आं आरो हाला मोनसे सहायबाय थानो आंनि गोसो गोरबोआ बायग्लिजोब्बाय मेगननि मोदैया रानलांजोब्बाय गसाइ मेगन थाइनै दङब्लाबो बे संसाराव आं खानासो आंखौ नोङो बे खोमसि संसाराव आंखौ नोङो दादोनसै आंखौ लानानै थांदो नोङो आंखौ फोजोबस्रांदो नोंजों आंखौ लानानै थांदो आं आरो थानो हाला आं सहायनो हाला आंखौ लानानै थांदो नोङो आंखौ फोजोबस्रांदो मामा नों मानो गाबदों मामा आंनि आइ आंनि फिसा मामा नों गाबनाङा ना मामा नों गाबबा आंबो गाबनो ओंखारो मामा फिसा आइ आंनि आइ मामा आंनि गोरबो सिङाव रोहो खामबाय थानाय गोरबोफोरा नोंखौ नुनानै आरो बांसिनसो दुखु मोनबाय आइ नोंखौ नुनानै आं बांसिनसो गाबनो ओंखारबाय नों गाबनाङा ना मामा नों गाबबा आंबो गाबनो ओंखारो मामा आइ नोंबो हिनजावसासो जाबाय नोंनि नोम्माया जेरै दुखु खस्थ' मेगनाव मोदै लानानै थाबाय थानो गोनां जायो गाबनो गोनां जायो नोंबो आं बायदिनो खस्थ'सो मोनगोन नामा उनाव आइ आं खस्थ' मोननायखायनो नोंखौबो गिहरखाबाय आइ बिहामजो ओंखामा खुरखांबायना नै माथो बिमा फिसा मा जाखो गाबगुलायनासो दङ आयै जाथ'वाखै खुरनाया खुरनोसो लादों आं नै ओमफ्राय मानोथो गाबबाय थाखो नोंसोरलाय मा जादों बिमा फिसा मा होनो आयै सोरबा मानसिफोरनि बुंनाय रावफोरा माथो बुनायनिख्रुइबो बांसिन गोसा बिस बेबायदिनो आंनि गोरबोआवबो बिस जानानै दङ बेनिखायनो आयै मेगनाव मोदै गदोंमोन फैथों बाबा अलंबाराल' फैथों बिसा जागोन बारा सिन्था खालामनाङा आइ ओमफ्राय बेलाय महारानिया बहा दङ मोनथिया आयै फुंनिफ्राय आं नुवाखैबो नायहैयाखैबो आं खबरबो लायाखै बिसारबो खालामाखै मा खालामदों मा थादों दे आइ दे जिंगा सिनो नाङा आं दंना नोंजों जेब्लायबो सुखु दुखु मानोथो सिन्था खालामदों नोङो नोंखुनजो थासान्दियाव
फैदो फै आबै फै डाइनिंआव जिरायहैनोसै फैदो मामाया ओंखाम खुरनानै लाबोथोंसै थैबाय हाबाब आयौ आंहासो बादावलायदों बिदि बुंफैयो सोरबा बुंफैनायखौल'सो नुबावबाय नोङो आयौ आं न'आव सानैसो गैयैयावनो आंनि हाबानि बुस्थुफोरखौ मानो दिरुनजोबनानै खालाय खालामजोबखो नोङो आयै सोरांसि माबायदि आखलनि मानसि जाखो नोङो आयौ आं गैयैयाव आंनि हुवाखौबो नों गावनि हुवा खालामनानै लाबाय आरो बेथ' बे आंनि हाबायाव मोननाय बुस्थुफोरखौबो नोङो खालाय खालामबावबाय सोरांसि नों हिनजाव मानसिसो जामारखो ना गाय मोसौसो जामारखो ना सैमा बांग्रिसो जामारखो नोङो देलाय जोमै कुकारा नै दाखालिबावैसो हामा जाब्रबना होबाय आइया बुंबाय दायो आखायाव फैसा गैथ'वा बेनिखायनो जोमैनि हाबायाव मोननाय कुकारखौनो सानैसो बाहायथ'थोंसै होननानै बुंनायखायनो आं लानानै फैनाय जादोंमोन जोमै खोथा गैला आंहा खोथायानो गैला आं नोंसोरखौ मा होननानै रायबावगोन आङो मा बुंबावगोन आं नोंसोरखौ आयु आंनि बुस्थुफोरखौ आं अननानै आंनो बाहायलायाखै दिनैसिम देनां आंहा जुदा जाबा नांगौ होननानै दोनदों बेसां अनथि नोंसोरो आरो मोनसेबो बुस्थु नायनानै थानो हायाना हो मा खि जानो लाबोनांगौ दे आंनि बुस्थुफोरखौहाय आयानो न'आव बिहरगासिनो आंनो लांगुलायाखै नोंसोरसो बाहायजोब्बाय संसारनि हिनजावफोरनि मादाव नोंखौल' नुबाय आरो आं सोरांसै नोंनि आखलखौल' नुबाय आङो नों न'आव थाग्रा मानसि जानो नाङामोन मिथिगौ ना नोंनि आखल आखु चरित्रफोरा न'आव थाग्रा मानसिनि नङा दुरुजों खाजाग्रा ओइ अमा बोरमा मोसौ नै बेफोरबायदिजोंसो समायदोंमोन नोङो बेबायदिसो जोनोम मोननांगौमोन नोङो जोमै नोंनि बुंनाया बांद्राय जालांबाय नामा मा बांद्राय जानो मा बांद्राय जानो बे कुकार गंसे गंनैनि थाखायनो नोङो एसेबां बेबायदि आंखौ जुनारफोरजों रुजुनो हाबाय नोङो माथो लस जादोंखाय बेफोरो माथो खहा जादोंखाय नोंनि कुकारखौ बाहायथ'नाया ओंखाम संथ'नाया ना नोंनि कुकारानो जामगोन ना नोंनि कुकारानो बायगोन देलाय जामबाबो जामाबाबो बायबाबो आंनि बुस्थु मा खि जानो नांगौ नोङो आंखौलाय मानो रायदों आइनि सिगाङाव रायहैथां एसेबां हिम्मत दङबा आइयासो लाथ'नो होनायलाय आं लादों बाहायजानो बादोंथाय बादों बुंबानो जायोना मोजां मानो एसेबां बिदि बुंनांगौ आं दा सुनानै दोनहैगोन ना नांला आंनो बे कुकारखौ नांला आइनि सिगाङाव बुंनो मा दरखार नोंसो हान्दों नोंसो संदों नोंखौसो बुंगोन दा आंनो नांला बे कुकारखौ बे कुकारनि बदलै आरो फैसाखौनो नांगौ आरो सुदनि फैसाया बुंखादों आंनो दिनैनो कुकारनि आरो बिमा फिसा सुदनि गासै फैसाखौबो नांजोबगौ नोंनिफ्राय दाहार लानाय फैसाखौ आं होनो हागौ नाथाय नोंनि बे कुकारखौ दरखार नाङाखै आंनो होनो होमारा नोङो होमारा जल्दि दानोलाय आंनि सुदनि फैसाया बिमा फिसा दानो नांगौ आंनो जल्दिलाय जोमै दानो नांगौ माने दानो होनो हानाय नङा आगोराय फैसा गैया जेब्ला फैसा जागोन अब्ला आं होगोन आरो जुदि बेखौबो खें बुंबाय थायोबा होनायबो नङा मिथिखा होननाङाल' ना माबायदि होआ नोंनि खानायदों बैसे दङ बुद्रु नोंनि खानायखौ बुखुजोबनो हायाबा आंनि नामाबो जोमै नङा मा जाबाय थादों बेयाव मा जादों जोमै नोंलाय मालाथो फैया आरो मा दावराव खालामबाय थादों बेयाव नायना अलंबार बिनि आखला माबायदि जोंनि हाबानि बुस्थुफोरखौ नायलाय सेस खालाय खालामजोब्बाय माथो जाखो ओमफ्राय ने ओंखाम ओंख्रिसो संदों दा गाज्रि खामानियाथ' बाहायाखैना बेखौ लानानैलाय मानोथो एसेबां नांलायनो गोनां नोंबो बेबायदिसो बुंबाय गावनि हाबानि बुस्थुखौ एसेबां अनागारि बाहायनो होबाय नोङो हाबायाव मोननाय बुस्थु होननानै मा बेखौ बाकस सिङाव आलमारि सिङाव साजायना दोनग्रा बुस्थु नामा बियो बेखौ संनो खुरनो जानो नङाब्ला देरहा नोंबो बेबायदिसो जानानै दङ बा सोरांसि दहायनिफ्राय आंजों लेब नांलायबाय थानाया आंनि हुवा फैगासिनो माथो सिरि जाबाय बा गोसो थोयैखायनो हुवानि सिगाङाव नम्र आं गैयैयाव नोङो आंनि हुवाखौ बा गावनि खालामना लानो हाथाराबायथ' नोङो जोमै मा बुंबाय थानाय जादों नोङो बेफोरो हो आंखौ एसेबां अनग्रामोनबा आंनि हिनजाव मोनब्ला नोङो मानो आंखौ गारनानै खालामो हो आरो नों फैनानै बेबायदिसो बुंफैहरदों नों बे न'आव फैब्लानो दावराव जायो नों गैयाब्लानो सान्थि जायो जोंहा न'खराव आरो नों बे कुकार गंनैसोनि थाखायनो दिनै न'खरखौ नों हारला खालामदों नोंनि बे बुस्थुफोरखौहाय इसेबां संलाना नोंनि बे बुस्थुखौ थै साला बायजोब गाख्रेबजोबगोन आङो बायजोबथों बेफोरखौ लानानै नांलायबाय थादों ना बायजोब आयै आंनि बुस्थुफोरखौ आयै अलंबार मानो बिदि खालामखो नोंलाय देनां जोंहा जुदा जाबा बेफोरखौनो नांगौ ना जुदा जाबा हो जुदा जानायनि खोथाखौनो दालाबोना आंनि सिगाङाव आयौ मा जाखोहाय बे न'खराव मा जाखो दावराव लामाफोर माने खोनाहैजोब्बाय हा बै ओंखाम ओंख्रियालाय माथो जाखो बे कुकारफोरालाय देक्सिफोरालाय मा जाजोबखो बे कुकार गंनैसोखौ लानानैनो न'खराव दावराव बे कुकारखौलाय मानोथो नांबावगौ गाख्रबजोबगोन आङो नों फैबाय थिगानो जाबाय फिसा फै बाहेराव फै
गासैबो जोमै दालाय माथो जाखो मोजां मोनबाय दायो हो बेखौनो लुबैदोंमोन ना नोङो आयै आंनि बुस्थुफोरा नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों सारांसि बेफोरो मिथिगौ ना आंनि बुस्थुखौ नोङो मुइल' सानाखैना आंनि फैसाखौ नोङो लाबा लाना होफिननो मिथियाखै र' फैसानि बेसेन आंनि बुस्थुफोरनि बेसेन बेसेबां मुइल' आंनि थाखाय आं नोंखौ बुजायहोगोन नोंनि फिसाजोआ नोंनि थाखाय बेसेबां बेसेन गोनां आंनि बुस्थुफोराबो आंनि थाखाय बेसेबांनो बेसेन गोनां नोंनि फिसाजोखौ आं मा खालामगोन नोंनि फिसाजोनि बेसेनखौ थिखोनि आङो अब्लासो आंनि बेसेनखौ बुजिफिनगोन ना र' मानिबा मा बिसार खालामनायनो नागिरदों बाहेराव बे थैनो रोङै बुरैया बे थैबासो सान्ति जासिगोन आंनि जिउआव रावखौबो जेबो बुङालासिनो सिरि सिरि थाबाय थानायखायनो मानसिफोरनि हाथाया लावजोब्बाय आं जुदि सिरि सिरि बेबायदिनो थाबाय थाबावोब्ला बे न'खर आरो माब्लाबाबो न'खर जानानै थानाय नंला दिनै गासैनिफ्रायबो बिसार लाजोबगोन आङो मानो थाखाय एसेबां नांलायबाय थायो बिसोरो मानि थाखाय सैलाया माखौ मा हास्थायलायबाय थायो नागिरलायबाय थायो माखौ गावजों गाव खुद्रिलायबाय थायो दिनै लाजोबगोन आं बिसार ओइ बाजिलै मा अलम्बार आं नोंजों रायलायनोनो बाबाय नोंबो आंजों रायलायनो नांला मानो बाजै आं एसेबां गाज्रि नामा आं मा खालामखो नोंखौ आंखौ नों नायनो बालायबाय रायलायनो बालायबाय आंजों आरो आंखौबो नोंजों रायलायनो होआखै मानो मा खोथा अलम्बार नों गाज्रि नङा नाथाय आंसो गाज्रि जों सानैजों बेबायदि अनलायबाय थानायखौहाय जोमैया मेगन सादों जोमैया जोंखौ गाज्रि साननानै दंबाय थायो जोमैनि नोजोर जोमैनि साननायाव जों सानैया गाज्रि नुजानानै दंबाय थायो बिनि आखला बेबायदिसो र' दामहैना बेखौ बिनि बेका तेरा गोसोखौ सिद्दा खालामहैनि आं ओइ अलम्बार खोनासं बिदि नङा नों खोथाखौ गुदि आगोल जेबो मिथिया बेबायदि हारा खालामनो नांथ'वा अलम्बार गोसो होनानै खोनासं आरो आंनि खोथाखौ मानि बेनो न'खरनि थाखाय गोजोन आरो मोजां जागोन बुंलाय आइया ओरैनो बिसार खालामनो जोंखौ लिंनानै लाबोआखै जमा मिथिगौ ना न'खराव जोबोद सिं सिं गरम जानानै दंबाय थायो आइया जोबोद रागा जोंनानै दंबाय थायो मैया जिफोर घटना जानानै थांबाय नोंथ' गैयामोन नों मिथिया जोंसो दङमोन बिनिखायनो अलम्बार आं नोंखौ बुङो आइया न'खरखौ लानानै बिसार खालामनो नागिरदों नोंखौनो नेगासिनोमोन नों फैबाय दायो आइया बे खामानिखौ मावफुंथारगोन बेनिखायनो अलम्बार नों थां नों बहाबा थांफिनदो न'आव नों आरो दाफैथ' दिनै सानसे नों गैयाब्ला हयथ' दिनैनि बिसार जानो गोनाङा केन्सेलबो जानो हागौ आं आइखौ माबा मोनसे बुजायसिगोन थगायसिगोन थां अलम्बार नों दाथासै न'आव अलम्बार नों जेबो उल्थां फाल्थां सोंफिननो नांलिया आंनि बुंनायखौल' मानिदो मानो होनोब्ला आङो न'खराव नांलाय खमलाय दावराव दावसि एना एनि बेफोरबायदिखौ एसेबो हामजानाय मोना आं बाथारो न'खराव जेब्लायबो मिनि खुसि आलो गोजोनल' थाजाबाय थानो लुबैयो बेनिखायनो आं बुंदो नों थांफिनदो थां जल्दि दानो थांदो नों गैयाब्ला हयथ' दिनैनि जानो गोनां बिसाराबो जानाय नंला थांदो अलम्बार थां नोंनो मोजाङै फोरमायजोबनोबो सम गैला दानो जोमैया आरो जों सानैनि रायलायनायखौ नुफैयोबा बारासिनसो जाबावगोन थांदो अलम्बार प्लिज थांदो बहाथो मानसिफ्रालाय दाबो ओंखारबोनो रोंला जामाय अलम्बार आयै अलम्बारा दानिसो गारि लानानै थांफिनबाय अफिसनिफ्राय फन फैदों इमारजेन्सिनो बेनिखायनो थांब्रबनो गोनां जाबाय आयै अब्ला दिनैनि बिसार जानो गोनाङा मा जाबावगोन थाथोंसै दे आयै न'खरनि खोथा न'खरावनो लासैनो जोबलांथोंसै बेफोरखौनो गरम खालामबाय थानानै आरो मा लाम मोनबावनो असान्थिसो बारा जायो